हामबाय जतन दिनै ससियेल मिडिया फेसबुक नुखा जे बाक्सा चिनी बुबाग्रा न चिनी चीफ मिनिस्टर चिनी स्टेट चीफ मिनिस्टर बाइके बाक्सा के फ्लाइट आसक जाक नुगुई गोबां मा कक चाजागियाके सालाय दं हंके अमहाय नुगुई आं वानावो जे चिनी बररक कबर देंबाय चिनी बुबाग्रा चिनी अ हानै बुबाग्रा चिनी तिप्रासा राजा तंमानी ताबक चिनी तिप्रासानि बुबाग्रा चीफ मिनिस्टर बाय बाक्सा गानाव आसगियावै उंक्लगो कयनेनेखे आसगै तंखदे निरबा तंथकजाकबाय खामों बसकांगो राजा बा राजा हायखन आसगनाय बसकांनि सिटो चीफ मिनिस्टर नि लगेवो प्राइम मिनिस्टर नि लगेवो प्रेसिडेंट नि लगेवो बनि गानावो बनि गानानि सिटो न बनि आसक थायंगानि कक बतो बरनि साय तलानि कक अंगानि कक गया जेफ्रा पासनि बरक हंके बुबाग्रा दे चिनी लीडर रक दे बरके बैनि उंक्लगो बैनि तलावो कयनेने खेमां मा तंसिनाय हेदे ताबक अमते हाय इंलिया संताक बैनि तलावो बैया बैनि उंक्लगो बैया आसक लायलांके बाक्सा नमा आसक नाय हेसि हंके होमबा जों खातंगानि कक दिल्लीओ बर्तमानि बाङै थांखा तमानि बाङै थांगिया अमतो उलनि कक्सि जदि सेंट्रल गवर्नमेंट रिंगै तंहा हंके अमो बचनि कहानो जों जे मान थाय सिनि मा थाय सिनि सा थाय जे तंमानि जों सेंट्रल गवर्नमेंट न सानाय आइगे हंके सेंट्रल गवर्नमेंट नि अपॉइंटमेंट नावानि हंके यांग बैनो सावैसे जोंनो किसा अपॉइंटमेंट नायरो दि जोंनो किसा अपॉइंटमेंट नायरो दि सिमा कबगो मा कयो बैनो ताबक जदि सेंट्रल गवर्नमेंट निजे सिमा रिंहो जोंनो जदि सेंट्रल गवर्नमेंट रिंहोय तंहा हंके अमो जदि गबै नों लांके हंके तो जों अमो खातंगानि कक जे इ ताबक सेंट्रल गवर्नमेंट न जों अपॉइंटमेंट साय योगु सेंट्रल गवर्नमेंट से जोंनो सामुं नांजागै जोंनो बरम रवै जोंनो रिंहोवै जदि तंखांके अमो जों खातंगानि कक बर' खातंगिया बर' चाजागनाय अमुसे जों जदि सिया हंके बाहायके लायसिनाय बाहायके आसक वाना सिंसा कबैनो कयनेनेखे दे तंसिनाय नाखि बुइबाय बाक्सा बसकांगोके आसगै थांके बुकुं कुसुकखे अमनो दे जों चाजागनाय जे जागा खातंगानि कक अरसे माहायके तमा उल्टा पाल्टा सालाय तंलांखा जतनो जों तिनि बुकुं कुसुकखे सि तंथगानि बाता हंके बाक्सा पेटवा खासिया मंसा बुसिया ए अमाहाय बर' रक्सिमिनो हायके चाजागियां लाय दङ आसक गदक बैनि उंक्लग बैनि तलावो बैबाय चेरजागिया खारसुसु कयननो अमतायखे देमा तंसिनाय हेदे हानि मांगै जतनो सानाय फायदि ओ मांप्रिनो नुगै जों खातंगानि सिकक सेंट्रल गवर्नमेंट रिङै तंलांखे अम बसिनि खातंगानि कक सेंट्रल गवर्नमेंट रिङायबो आलका सामुं बाय थांमानि फानो जदि बसकांगनो आसगै खमखे राजा हायके बुबाग्रा हायके चिनी तिप्रासानि रिप्रेजेंटेटिव बो हंके बो बैनि उंक्लग आसगै मोसांगिया बैनि बसकांगनो आसगानि बाता बो बसकांगो आसगो माने तमा जों बसकांगो आसगो हायसि हासुगनो कक बैनि अपेटवा खासिया रकनि कक बाय चिनी बरक रिएक्शन ता खलायबायदि अमतिनि खातंगानि कक सिचिनि बांगै